आथिखालाव रां गैयाबोला गावनि जिउखौ रैखाथि होनांगौआ गोब्राब जाना फैबाय। दिनै बे बाथ्राखौ फोरमान खालामदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथिनि थागिबि उन्दै बैसोनि हिनजावसा संगीता नार्जारीनि जिउ जारिमिना। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि हालामनि थागिबि दिलि नार्जारी आरो शिवराज नार्जारीनि 18 बोसोर बैसोनि आंगो फिसाजोआ थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो बन केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं। बिमा-बिफाया फाहामथाय होनो थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव लांदोंमोनब्लाबो दासिमबो मोजां थासारियाव फैयाखै। गुबुन फारसेथिं नखरनि रांखान्थि हालोदाबो मोजां नङैलाय आथिखालाव गोजौ फाहामथाय होनो हाया जाना न'आवनो गोग्लैसोना दङ। सिगांनि समाव गावनि सोलोंथाय लानायखौबो बे बेरामनि थाखाय दोनथ'नो गोनां जादोंमोन। बेरामजों भुगिनांनाय गावनि देहाखौ लानानैब्लाबो सालाकाथि फरायसालियाव सोलोंनो गोसो गुदुं जाना खुनुमथै थांनानै सोलोंथायखौ लागासिनो दङ। नाथाय देहानि हालोदा सानफा एफा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोनो हमसिननायखौ नुनानै गोजौ फाहामथाय होनो थाखाय बिमा दिलि नार्जारीया खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकार लोगोसे बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोननिसिम लोगोसे बिटिआर हालामाव थानाय गासै रायजो राजाफोरनिसिमबो राङारि मदद मोननो थाखाय खावलायहरदों। मदद हरग्रा बिथांमोना होखानाय एकाउन्ट नम्बराव मददखौ हरनो हागोन। एकाउन्ट नम्बर 740100032647 IFSC कड PUNBORRBAGB बिगोमानि मुं दिलि नार्जारी। केन्सार जानानै होदों, बन केन्सार। बेसे गोबाव समनिफ्राय? 2017 निफ्राय जानानै फैदों। फाहामथायनि थाखाय नोंथाङा बबेयाव लांखो? फाहामथायनि थाखाय आं क'क्राझारावबो लांदों, धुबुरियावबो लांदों, बेनिफ्राय डाइरेक्ट बङाइगावआवबो लांदों आरो बेनिफ्राय डाइरेक्ट आङो गुवाहाटि GMC मेडिकेल कलेजाव लांदों। जेबो मोनाखै। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै? मोनाखै जेबो। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मा खावलायनो सानो जिहेतु नोंथांनि फिसाजो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ? जाहाथे प्रमद बर' सारा अननानै आंनि फिसाजोखौ फाहामनो थाखाय एसे एनै मदद खालामहरो, फाहामसालियाव लांफिननो थाखाय। लोगोसे सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमानिसिमबो अरुप कुमार दे सारनिसिमबो खावलायहरनाय थायो, जाहाथे राङारिजों आंनि फिसाजोखौ फाहामसालियाव लांफिननो थाखाय सहाय हरो खावलायो आं। आरो बिटिआरनि रायजो राजानि मानसिफोरखौबो आं आंनो मदद हरनायनि थाखाय खावलायो। संगीता नार्जारी। मा थाखोआव फरायगासिनो? दा क्लास 10 आव फरायो। सिगाङाव बेमार जानाय समाव क्लास 9 आव फरायोमोन, ओमफ्राय बेनिफ्राय बेमारनि थाखाय 3 बोसोर गेप थानांदों, ओमफ्राय 9 निफ्रायनो हाबफिननानै दा 10 आव मोनबाय, ओमफ्राय दा मेट्रिक फाइनाल हैसिगोन आरो। मा फरायसालि? सालाकाथि जेनेरेल स्कुलावनो, हाइ स्कुलाव। फाहामथाय होनो लांबावदोंमोन? लाङाखिसै आं जेरावबो। आथिखालाव न'आवनो? रां गैयिनि थाखाय आं लांनो हायाखै। आथिखालाव आं राङारि जेबो गैयिनि थाखाय दिनैसिमबो आंनि फिसाया न'आवनो गोग्लैसोनानै दङ, जेरावबो फाहामनो हायैनि थाखाय। फैसा थाखा गैया, रां रुफा जोंहा जेबो गैया न'खराव। जानायखौसो बुथुमनो ना गथ'फोरनि बेमारखौसो नायनो। ओंखायनो आं रायजो राजा आरो बिटिआर सरकारखौ खावलायो, जाहाथे आंनि फिसाजोखौ मोजां खालामनो थाखाय, फाहामनो थाखाय राङारि मदद खालामहरो, अनसुंथाइ हरो, बेखौनो आं खावलायो। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।